बावखुंग्रि बावखुंग्रि फार्स्ट टाइम बावखुंग्रि warna itu sudah mereka udah बावखुंग्रि आज गाखोनाय ini फार्स्ट टाइम पार्टी जाना बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव गाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव अन्थाइ बिखायाव लिरबाय नों आंनि मुं थुला जोमैनि आगर बिदाबाव हाजो सिनखावना दै फुंखा बोहैयो नोंनिनो खिथिखानि दिरा नोंसोर साखिथा दांदुफोर दुजाय खर' नोंसोरबो दाबावखा गिहिर गिबाय नोंसोर साखिथा दांदुफोर दुजाय खर' नोंसोरबो दाबावखा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव गाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव Hah? Jirangannya? Kurang mbak jirangannya? Tuh. Kalau guys, dosto finally ya, dan gitu sudah biar na, high speed kopi beda gitu sudah oke. Saya selama itu saya jika ada orang. Mingguan agar orang mingguan itu bilang bahasa ibu lapor macam jadi lapor itu supaya di kamar lapor बिरलां नों बोजबो आंखौ लानानै अख्रां बारलाङै नोंसोर साखिथा दाउसिन दाउला नोंसोरबो दाबावखा बिफां लाइफां नोंसोर साखिथा दाउसिन दाउला नोंसोरबो दाबावखा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव
बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो